थानाय 8 तारिख डिसेम्बर जाते एप्रुवल जाखा कैबिनेट रक के अब जाते जोंनि 15 दिन बिसिं फुलफिल खायनानि बागै जोंङो काहे डेपुटेशन जाखा ताम एप्रुवल हा जोंनि फार्मासिस्ट अनएम्प्लॉयड फार्मासिस्ट रं नक्ताबो ताम नाय ताबुक जों 15 दिन बिसिं माने और डेपुटेशन जाखा जाते जोंनो 15 दिन बिसिं इमिडिएटली माने जोंनो रिक्रुटमेंट खायनानि बागै ताबुक सुजार खायजेको ताबुक सुजार खायजेको जस्ट बरो 8 तारिख को किसा माने रिक्रुटमेंट जोंनो माने एप्रुवल जाखा कैबिनेट रं इनके जोंनि ताबुक एलोपेथी रं दंग 412 ता पोस्ट इनके जोंनि होमियो रंनि दंग 22 ता पोस्ट ताई आयुर्वेदिक रं दंग 25 ता नक्ति और साबो मालाया फायबा तामो सालान बागै फायबाने जों और हेल्थ जोंनि डाइरेक्टर रं बाय माने डेपुटेशन दानान बागै फायले दो ननि आमनो नियोग खाजेबा नियोग खायनानि बागै दादि ननि वैकेंसी बस खाली दं ताबो जोंनि ताबो वैकेंसी दं एलोपेथी रंनि 412 ता इनके ताई आयुर्वेदिक रंनि 25 ता ताई होमियोपैथी रंनि 22 ता ननि कोर्स पाइजले ताबो सुजार बसुक दं कोर्स पाइजा गोबां मानो ताबो आयुर्वेदिक ताई ने बफ्रो लास्ट लांग माने आयुर्वेदिक 2016 लास्ट लांग माने ताबो सुजार कोन लांग जायाको आबन बागै जों और डेपुटेशन दानान बागै फायले गादा अच्छा नक ओ मत लांग जागिया बा नियो खायजे एखनो बम हाइतबा खायने बा जों दाउ दंनो डेपुटेशन दै दंगो 15 दिननि बिसिं बर खुनो खाया गायका जों ताहे बा फायले बिनि अ जागा आम केबो हटर जों जब थानाय आमते हायनाय अच्छा दिन मुंखे आनि मुंखे प्रियांका देबो ऊपर होमियोपैथी ने होमियोपैथी पास होता है